गिबियावनो हामलायथि बावदों एबसुनिसिम 67आ जेब्ला 1967आव गायसनदोंमोन एबसुखौ बर' हारिनि जायफोर दैदेनगिरि बै समनि थुनलाइ आफादानो जा बा गुबुन जायफोर हारिखौ फोथांनो थाखाय नाजानाय हारि सिबिसुला बिथांमोना निस्सय सानदोंमोन जे बर' हारिखौ दैदेननोब्ला सेंग्रा दोलोखौ नांगोन। सेंग्रानि मोनसे बिसोरनि जाखांफुनाय जिथु गोहो बोलो बे गोहो बोलोखौ लानानै हारिखौ फोजाखांनांगोन आरो बेखौ साननानैनो बोधय एबसुखौ दानाय जादोंमोन। प्रथम जेब्ला दादों बे समाव जों गैया, जों मिथिबावा। अब्ला आं क्लास 5नि गथ'। खिन्थु सेकेन्ड कनफारेन्सआव आं नुजाहैनो मोनदों। बेवहाय होमबाना आफादगिरिया बे बिथां बसुमतारीमोन। नेहाथारिया डमरुधर ब्रह्ममोन। बसुमतारी माने हमनो हादों नोंथां? बानेस्वर बसुमतारी बिथाङानोमोन आरो बिनिफ्राय नेहाथारिया डमरुधर ब्रह्ममोन। जादोंमोन बरपेटा र'डआव। बेवहाय जों थांनानै जिखिनि नुहैबाय हारिनि सेन्टिमेन्ट, हारिखौ अनसायनाय, हारिखौ जौगाहोनाय गासै बिथिंथिंबो बे लक्ष्यखौ लानानै बे माने बिजन बे मोनसे थांखिखौ लानानै निस्सय गायसननाय जादोंमोन आरो बे बाथ्राखौ जों ओइदिनखालि मोनहाहैदों आरो जायखिजाया एबसुनि बे गोलाव सम 67निफ्राय दिनैसिम जा खामानि मावबोबाय बिभिन्न हेंथा बिभिन्न जेंना जेंसिनि गेजेरजों बेखौ जुदि जों नायोबा बिजिरोब्ला निस्सय मोनदांगोन एबसुनि बिहोमाया बर' हारिनि थाखाय गोबांथार। बे समाव जोङो दिनै जों गोसोखांनांगोन जुदि एबसुआ गावनि जे बे दैदेननाय जिथु बिबान बे बिबानखौ जुदि लायामोनब्ला दिनैनि बे मोनसे पर्यायाव जों सफैनाय नङामोन। ओंखायनो एबसुनि जायफोर बै समाव दाबाय आरो दानायनि उनाव हारिखौ अनसायनो जिथु फोरोंबाय, हारिनि थाखाय खामानि मावनो बावसोमनो गावनि माने बेक्तिगत लाभालाबनि थाखाय सानालासिनो गोबां सेंग्राफ्रा गोबां सिख्लाफ्रा हयथ' बेवहाय जिखिनि बाहागो लाबोदों बेखौ जों बाख्नायबोदों अरायबो बाख्नायो। दा खोथाया जाबाय मा दिनै फैनो हागौ जिथु 15 फेब्रुवारि बेवहाय जोनोम सान, बे जोनोम सानखौ फालिगोन होननानै खोनानायाव जों गोजोननाय मोनदों आरो अन्तत' जों बेक्तिगतभाबै आं गोजोननाय मोनदों। बे आफादा अरायबो थाथों आरो अरायबो हारिनि थाखाय खामानि मावलांथों। मानोना एबसुनि प्लेटफर्मावनो हारिखौ अननो, हारिखौ सिबिनो, हारिखौ जौगाहोनायनि गासैथिंबो बेलायाव जि सांग्रांथि लाबोनो हानाय मोनसे प्लेटफर्म बियो। सेंग्रा समनिफ्रायनो फरायसा समनिफ्रायनो हारिखौ अननो थाखाय जिथु सोलोंनाय, हारिखौ अनसायनो थाखाय जिथु सोलोंनाय, बे सोलोंनायनि थाखाय बे मोनसे आं सानो माने बावनो हायि मोनसे प्लेटफर्म आरो जायखौ जोङो ना खालामनो हाया। आरो ओंखायनो एबसुनि जिथु दिनैसिम मावबोबाय थानाय बे मावबोबाय थानायाव एबसुनि सेंग्राफ्रानो हारिनि थाखाय गोबां राजखान्थियावनो जाथों बा इक'नमिकेलि बा रांखान्थि बा सोलोंथाइ बे गासै बेलायाव गोबां बिहोमा होबोदों आरो बेनि थाखाय एबसुनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय थाबाय आरो फैबाय थानाय समफोराव बिदिनो आवगायलांबाय थाथों आं बेखौनो हास्थायबाय।